फुंबिलिनि गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै मे दाननि 9 अक्ट'। सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम आरो दासिमबो आंनि चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लादोनि। गाहाय रादाबाव दङ। बारग' एक्स एनडिबिनि दैदेनगिरि धीरेन बर' बिथाङा बेबायदि दुखु मोननाय फोरमायदों। दिनैसिमबो बारग' एनडिबिफोरा बिटिआर ओनसोलावहाय गोजोन थासारि जानो हायाखै। बिटिआर सुक्तिया एक्स एनडिबिफोरजोंमोन, नाथाय दिनै जेबायदि रिलिभेसन मोननांगौमोन आरो जेबायदि अनसुंथाइ मोननांगौमोन दिनैसिमबो मोनफुङाखै। अरिजिनाल एनडिबिफोरा ट्रेनिं मोननाय गासै 3,500 सुबुंसोल' दङमोन। दिनैहाय 12,000निबो बारा लिस्टआव जोङो मोननो थांदों। बिनि थाखायनो दिनै सिभिल सुबुंफ्रासो दिनैहाय अनसुंथाइखौ मोनगासिनो दङ। जे सुबुंफ्रा खस्थ' मोनदों दिनैसिमबो मोननाय जायाखै होननानै बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों। त्रिपुरा ओनसोलनि मस्ट वान्टेड जानाय सासे दुथां सुबुङा गावखौनो गंसे दालांनिफ्राय गोथौ दैयावहाय बाज्रुमनानै थैनो नागिरदोंमोन। बे समावनो पुलिसफोरा बेखौ हमनो हानाय जायो। बिनि मुंखौ उरुप सूत्रधर 29 बोसोरनि होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बेखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। पुलिसफोरनि फोरमायनाय बायदिब्ला बिनि मुङावहाय गोबां मानसि बुथारनाय, सिखाव खावनाय, दाखाथि खालामनाय केस दङ। दा बेखौ आयेननि हेफाजाब लानानै साजा होनाय जासिगोन होननानै त्रिपुरानि पुलिसफोरा फोरमायदों। सना आरो चान्दिखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। अन्तराष्ट्रीय मार्केटनि फोसावनाय बायदिब्ला सनानि बेसेना 28 एप्रिलनिफ्राय खमायबोगासिनो दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनै इउक्रेन आरो रासियाजों दावहा जानायनि जाहोनावहाय बेखौ खमायनो गोनां जादों होननानै बिथांमोननि फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। दिनै 1 ग्राम सनानि बेसेना 431 रां खमायदों आरो 10 ग्राम सनानि बेसेनखौहाय 4,310 बेसेन खमायदों आरो 100 ग्राम सनायावहाय 43,100 बेसेन खमायनाय जादों। बियो सना आरो चान्दी मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 1 दानसोनि उनावनो बेखौ बायनानै दोनोब्ला गोबां मुलाम्फा खामायनो हागोन होननानै अन्तराष्ट्रीय मार्केटिंनि फोसावनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। बिटिआरनि CEM प्रमद बर'नाव जेब्ला धीरेन बर'नि बुंनाय बाथ्राखौ सोङो, बे समावहाय खौरांगिरिफ्रा सोंदोंमोन। धीरेन बर' सारा बेबायदि बुंदोंमोन, अरिजिनाल एनडिबिफ्रा दिनै 3,500सोल' दङमोन, 2,000 बबेनिफ्राय फैखो होननानै बिथाङा बेबायदि बुंदों। बे बाथ्रानि सायाव नोंथाङा मा फोरमायनो हास्थायो होननानै बुंनायावहाय बे समाव बिथाङा फोरमायदों दि गोबां सुबुंफ्रा खस्थ' मोननाय दङ। सोरबाया बेबायदिनो होसोजानाय आरो बेबायदिनो न'निफ्राय बेबायदिनो हेफाजाब होनाय, ट्रेनिं लानायाल' मोननांगौ बेबायदि नङा। दिनै गोबां रिटायार जानानै थानाय सुबुंफोरबो दङ। बिसोरनोबो बे अनसुंथाइखौ होनांगौ। जेबायदि सुबुंफ्रा बे पेकेजखौ बानायदों बे मोजांनि थाखाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै सोर अरिजिनाल आरो सोर डुप्लिकेट बे लिस्टआ आंनाव गैया। आं एक्सट्रिमिस्ट पार्टी नङा। बेखौहाय धीरेन बर'आसो मोजां मिथिगौ। बेनाव धीरेन बर'नाव सोंनानै ला होननानै प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय फोरमायदों। मैया धेमाजि जिल्लानि धेमाजि रेल क्रसिंआवहाय हरखाबै गंसे ट्रेन आरो गंसे स्कर्पिय'जों सौग्दावलायनायनि जाहोनाव जायगायावनो सासे सुबुङा जिउ गोमायो आरो सासेया गोब्राबथार जखम जायो। जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौहाय डिम्पल बरग'हाइन होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जखम जानाय सुबुंनि मुंखौहाय आम्राबादि दले होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे जखम जानाय सुबुंखौहाय फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ। आसामनि तामुलपुराव सौफैनानै भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा हाथियार दोनग्रा बाख्रिखौहाय कारखानाखौ बेखेवनानै होलांनाय जाबाय। मुंख'नो गोनांदि मोनसे बाखनायथाव बाथ्रा, बिटिसिनि CEM प्रमद बर' बिथाङा बेयावहाय आर्मिनि खसाब गाननानै लोगो लानाया
गोबांथार बाख्नायथाव बाथ्रा होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। नाथाय दुखुनि बाथ्रा, मन्त्रि रनजित दासखौ अमित साहाखौहाय लोगो हमनो थाखाय BSF जवानफोरा लामा ससेयावनो लाखिदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। 28 नं गसाइगाव समस्ति MLA जिरन बसुमतारी MLA नि सिङाव थानाय थाफु धनगुरि मनमुर गागसा बिथांमोनहा गोबांथार खस्थ' दुखु खस्थ'जों रायजो जाबोनांगासिनो दङ गोदो गोदायनिफ्रायनो। बेखौनो सरखारनिसिम मिथिहोनो थाखाय बिथांमोनहा खौरांगिरिफोरखौ लेंहरनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि फोरमायदों। गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोनानै गोबांथार खस्थ' गोग्लैनो गोनां जाबोदों। 12 दान बिथांमोनहा दै बारै बारै हाथाय बाजार आरो स्कुलनि फरायसाफ्रा खस्थ' खालामबोनो गोनां जाबोगासिनो दङ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनैहाय संकस दैसानि सायावहाय दालां गैयिनि जाहोनावहाय 2017 मायथाइयावबो 4 फरायसा गथ'फोरा नावजों गोदोनानै थैनो गोनां जादों होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बेल' नङा, दिनैहाय कारेन्ट गैयैनि जाहोनावहाय बिथांमोनहा बाथि आरो लेन्थनफोरजोंनो फरायसा गथ'फोरा बिजाब फरायबोनांगासिनो दङ होननानै बिथांमोनहा दुखु मोननायजों फोरमायदों। बिनिखायनो सरकारा बिथांमोननि बे दुखुखौ मिथियोब्ला आरो खोनायोब्ला थाबैनो बे जेंनाफोरखौ सुस्रांनानै होब्ला हामगौ होननानै बिथांमोनहा गोबांथार आसा खालामदों। मोनसे दुखुनांथाव जाथाय, दंफां खावग्रा आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों त्रिपुरानि क'येल ओनसोलनि आगरतलानि साल बागानावहाय 50निबो बारा सुबुंफोरा दंफां दानखुमागासिनो दङमोन। बेखौ खबर मोननानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ खबर लाहैदोंमोन। बेयावनो फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो दंफां खावग्रा सुबुंफोरजों दाङाबाजि जानायनि जाहोनावहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि 3 फरेस्ट जवाना gwbrabtar जखम जानो गोनां जादों। दा बिसोरखौहाय फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होगासिनो दङ होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। चिरां जिल्ला आरो उदालगुरि जिल्लानि सावथाल आदिबासिफ्रा बाइक रेलि खालामदों। दिनै 70 बोसोरनिफ्राय आसाम सोरखारा थगायबोगासिनो दं होननानै बिथांमोनहा फोरमायदों। सावथालफोरजों आरो साहा बागानफोरजों सरजाबनो एखे जनगस्ति खालामनो नागिरनायखौ बिथांमोनहा गोबांथार दुखु मोननायजों फोरमायदों। दा बेखौनो आसाम सरकारा बोखारनानै थाबैनो लानांगौ आरो सावथाल जनगस्तिफोरजों थाबैनो सावरायनानै बे जेंनाखौ सुस्रांनानै होनांगौ होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिनैसिम 70 बोसोर सावथाल जनगस्तिया उन्दुनानै दङमोन, दा सिखारबाय, उन्दुनानै थानाय नंला होननानै बिथांमोनहा फोरमायदों। दिसपुर आरो दिल्लीसिम सोमावसारनोबो बिथांमोनहा राजि होननानै आसाम सरकारनिसिम बिथांमोनहा हुमखि होनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। आसामनि BJPनि गाहाय भबेश कलिता बिथाङा BTR ओनसोलनि थाखाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि फोरमायदों। BTR सोरखारा दिनै गोनो गोथो खालामनांगौ जेबो गोनांथि गैया। BTRआवहाय चिफ महरै 5 बोसोरनि थाखाय प्रमद बर'आनो जानानै थागोन होननानै बिथाङा फोरमायदों। गोबां हेंथा हान्जाया अजद दैखांखागोन, गुबुन हान्जाफ्रा बेबायदिनो अजद खालामखागोन, बेखौहाय जेबो साननांगौ बाथ्रा गैया होननानै बिथाङा फोरमायदों। मानोना दासिमावहाय BJP आरो UPPनि हान्जानि गेजेराव जेबो गाज्रि सोमोन्दो गैया आरो इयुनावबो बेबायदि जानाय नङा होननानै बिथांमोना फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। लकसभा इलेक्सन जानायनि 6 दाननि सिगांनो राष्ट्रपति सासन होनो नागिरदों वेस्ट बेंगलाव होननानै तृणमूल कंग्रेसनि MP सुखेन्दु सरकार रायआ बिथाङा फोरमायदों। जुदि राष्ट्रपति सासन खालामोब्ला BJP हान्जाया इलेक्सनावहाय हेराफेरि खालामनो खाबु नागिरदों आरो बिथांमोनहा बेबायदिनो वेस्ट बेंगलखौबो कब्जा खालामनो नागिरदों होननानै बिथाङा अजद दैखांदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।